नोंनि नामा मा नाम? नों बुं। रिमजिमुखा। रिमजिमुखा? आरो नोंनियालाय? फार्स्ट गुवाहाटीयावसो मोनजादों मम'खौ। जोंनि लांहोनो मोनजायाखैनो मिथियानोमोन आं माबायदि जायो। टिम्पु धेर फैग्रा दंथ' जोंनिथिंजाय। हेल'। फैलाय। फैफिनलाय रुमाव। फैलाय। दिनै बिलुगाव थांनो दं। बिलुगाव थांनो। ओरैनो। दिनै बे बावना दं जानांगौ दिनै 9 इयार एनिभार्सारि जाना दं जोंनि 9 बोसोर ना नों आंखौ प्रप'ज खालामदोंमोन ना सिगां लाइजाम हरनानै प्रप'ज खालामदोंमोन ओमफ्राय बिदिनो दा दिनै 9 बोसोर जाबाय बे खोथाया दा दिनै बेनिखायनो सानदों 9 बोसोर जाबायना दिनै सानदों आङो माने प्लेनिं खालामनो नामा थाबनो आंबो आगोलनिफ्राय प्लेनिं खालामाखैमोन दासो आरो जास्ट दासो माने जोङो दा बेलुगाटफ्राव बेरायहैनो नामा सानदों जोंनाथ' बेलेगाथ' एसेबांखिनि प्लेस गैया दिनै सानदेबो ओमफ्राय दिनै बेलुगाट थांगोन सानदों नोंसो मा बुङो दा थांमारगोन नों मारगौ 9 बोसोर जानायनि नामा आरो आं नोंथांमोननो बुंनानै होनि जोंनि फार्स्ट बेरायनाय जायगाया मायावमोनलाय बेलुगाटावनो जों बेरायदोंमोन फार्स्ट जों माने रिलेशनशिपआव थानानै बेरायनाय जायगाया बेलुगाटावनोमोन आरो जों सानैजों दा दिनै आरो बैखौ जों रिक्रिएट खालामफिनदोंसै ना मायाव गाखोनो ओमफ्राय यावनो दोनगोन आरो नामा बायना गोलैबालाय बुसाबबाय थायो फुलखौनो गैला सोर बोसाबो रिमजिमा आरो इलाय बावुसिया सेस खालामजोब्बाय सिगां आराम जाखांनायखौ बैयाव आलायनि हमरायदि बैयाव नुबासो गिदिर जायो फिसा नङाबाथाय फिसा जाना थायो दिनै एसां थाबनो मानो देलायगासिनो नोंलाय मन्दिराव हाबनि मन्दिर थाङो ओमफ्राय दा ओंखामा माला मोनजागोन आं ओंखामा दा मोनजागोन आरो बिलाय 10थासो समाव एसां गोबाव नामा एसां फुङावनो ओंखाम जागोन दा बुरजाबो थांनो गोसो जादों दिनै देवबार हाथाय ना दिनै देवबार ना आं बावगारनासो दंमोन साननैसो आगोलाव नोंथांमोननो देखायदोंमोन ना मन्दिर बानायबाय थानाय नै दा जोंना बेमन्दिराव जाबाय कमप्लिट जाजोब्बाय न'आवनो ओमफ्राय न'आवनो बानायनायाबो न'आवनो बांसिन बानायदोंमोन आदामोना बानायगासिनो दंमोन दा माने बे जाजोब्बाय आरो इजा आरो बाथौबो गायनाय नुखादों नोंथांमोना साननैसो आगोलावनो बाथौजों प्लास मन्दिरजों खेबसेनो बानायखाबाय माने आर'ज होदोंमोन ना दाखालि बावै जाय साइफोरा आंनि भिडिअखौ नायदों आर'ज डाइरेक्ट होनानै खादों आरो बाथौजों आरो मन्दिरजों मोननैखौबो दानि आन्दो सिजौआ दाखालि फागुन मासावसो गायदों होनबाबो जि गिदिर जाबाय सोरनाबा दासो नैसिनि जानानै जानाया थाब देरदोंना जोंहानि सिजौआ नै बिराद थाब देरमानाय बायदि मोन्दों आङो बारा गोबाव जाखायाखैना दाखालि फेब्रुवारियावसो गायदोंमोन फेब्रुवारियाव गायनानै नै बेसेम जाबाय दा कार्तिक मास हाबबाय नालाय माबा जाबाय 7-8 माहफोर हाबबाय 8 मा जाबायना ओमफ्राय दा जाया फुजा होगोन ना मागोन नों साथि लागायनांगौ ना मैयानि माबानायखौ बावनायखौ बोखांनो नागिरदों बेफोरखौबो बोखारनि आरो साथि लागायनि मैयानि बावनायफोरखौ बोखांनानै ओमफ्राय दिनै साथि सावनानै दोनसिगोन आरो दुस्थ'फ्रा फैगासिनो नै साफा बोस्लिंजोब्बाय माने बेयो बिराद मोजांमोन ओमफ्राय रिमजिम आरो मिनिस्रां दंफैयो बैजाय बिसोर सानैजों साफा बोस्लिंजोबनानै नै दा बेयाव बेनि मादैया बै गोजौआव दोननो नागिरबाय ना गोजौआव दोनगोन एलाय आरो दुस्थ' साला नोंनि नामा मा नाम नों बुं रिमजिमुखा आरो नोंनियालाय नोंनिया मा नाम नोंनिया नों मा जाबायना जायाखै जादो मा ओंख्रिजों जाखो दालि आलु नोङो स्कुलाव थाङाना नों बुजागोराव मेदामजों थांदो मिसाखौ मा बुंनो दासानैसो गोबां मिरामिस सोलिगासिनो न'आव आरो जोंहा
दाखालि दुर्गा फुजानि आगोलाव सानफ्रामबो माने ना बेदरल' जाबाय थानाय जायोमोन नाथाय दाखालि दुर्गा फुजानिफ्राय एसे जोबोर मिरामिस जादों एसे नङा गोबाङानो मिरामिस जादों दुर्गा फुजानिफ्राय साननैल' जादों खोमा न'आव बेदर जानायफोरा मैया सानसे जाबाय मैया आं ब्लगाव देखायदों लोगोसे दाखालि सानसे जाबाय बेल' मोखांफोराबो बुजोब्बाय आगोलाव आं बुहुत हामनायमोन खिन्थु आं दा जेसेबांखिनि हायो एसेबांखिनि एक्सारसाइज खालामनो सानो नाथाय टाइमफोरानो साननाय बायदि जाया बबेबा मोनसे खामानियाव नांथाबबा बबेबा मोनसे खामानिया थालाङो होननाय खोथाया बेनो बेनिफ्राय जों दा थांगोन फुलनियाव बेलुगा थांनो नागिरदोंमोन ना खिन्थु दा थांनाय जानाय नंला मा लायगोन दिनै सानदेबो दानो बुंथ'आ दा बुंदों एसे जों होनबा ना दिनैथ' जोङो बेलुगाराव थांदिया खिन्थु जों मालाबा थांबाथाय नोंथांमोननो आङो माने ब्लग भिडिअनि गेजेरजोंनो देखायनो हागोन जों बिदि सम सम बेरायनो गोसो जायो आरो जों सम सम बेरायबायबो थायो सानैजों माने समाव खुसि फैयोना बे खुसि फैनाय दिनखालि जों बेरायो जोबोर बेरायनो मोजां मोनो नोंथांमोनाबो मालाबा ट्राइ खालामना नाय सुखुआथ' फैबायानो थाखायो लाइफआव खिन्थु मालाबा नों सुखु फैबाथाय माने माबा मोनसे फैबाथाय नोंनि लाइफआव इन्जय खालाम बेखौ होनदो 2000 लाखिनानै 2000खौ इजा सोफिननांगोन होनदो 4000निफ्राय मा रिटार्न जाबाय दे जोंनो जानांगौ जों बेनिफ्रायनो लाना थांनो नागिरदों जि गोबाव लाबाय माथो ससेखौनो 10 मिनिटसो नेबायानो खोमा आं खोथाया जाहैबाय दा गारियाथ' गंसेल' आङो माने बेयाव लांगोन सानदोंमोन स्कुटिनि खिन्थु बेयाव लांजाला नैबेयाव ओमफ्राय उनावसो लाबाय नालाय गावआ थाबायना फैनांसिगोन दा मेन रडा बारा गोजान गैया खाथियावनो बेनिफ्राय बे टेम्पुजों लांहिनसिम थांसिगोन आं न'आव फैनानै लांहिनबाय बेखौ पिकआप खालामनांसिगौ आरो फैबाय था दा आङो न'आव रिटार्न खालामगासिनो बेनिफ्राय न'आव थांनानै आङो बेखौ दोननानै आरो लाना फैफिनगोन आं बेखौ लांहिनसिम दा बेयो फुलनिफ्राय फैगासिनो लांहिनाव सफैनायाथ' सफैबायमोन न'सिम जेन तेन बोरैबानो दा बेखौ बोख्लायनानै आरो सासेखौ लायबावनांगोन ना बेखौसो टेनसन नाहरदों एबार खेबसे थांनायाव बाइकजों थांनो गोसो जादोंमोन खिन्थु बाइकखौ लांथ'ला मानो होनना बुंबाथाय माखासे बाजारनिबो सामान लाबोनांगोन ना बेनिखायनो स्कुटिखौ लांफिननायानो गाहाम नङाबाथाय जोबोर प्रब्लेम जागोन माने आंहा दा फैनाय समाव खेबसे फन हरना नायनि र' मा बुङो थाङा होनना थगायनि हेल' आं थांथ'लिया खोमा नों गारिदो फैदो दे टेम्पु लानानै फैदो हा इजा फैग्रा हा थांलिया आं जेरावबो न'आवनो थादोंसै उन्दुनानै टेम्पु धेर फैग्रा दंथ' जोंनिथिंजाय टेम्पुथ' फैग्रादो फै मानो आं थांनो बाबायमोन दे नङाबा आलुफोरखौ लांनाय नङा आं दे लोगोफोर आं दा उल्टा रिटार्न जाफिनबाय न'निफ्राय फैफिनबाय आङो दा लायफिनदोंसै आं थाबनो लायदिया हा दिनैसो मोनजागोन जोंनि लांहिनाव सिगां मोनानोमोन दासो मोनो ना मायाव जादों आङो फार्स्ट गुवाहाटीयावसो मोनजादों मम'खौ जोंनि लांहिनाव मोनजायाखैनो मिथियानोमोन आं माबायदि जायो ओमफ्राय गुवाहाटी थांनायावसो मोनजाबाय रिटार्न टु ह'म